खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लाना फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों गोखा नार्जारि। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं जिउ नों। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर। माब्रै बावगारबावनो आं नोंखौ गोसोआव जाखांहोयो नोंनि समायना महर बुरखायनो हाया जायो। आंनि जिउआव नाथाय आं मा खालामनो दुखुआथ' जाखाबाय। आंनि जिउआव मुगैबाय नों आंखौ गैजारोङै फिसाखाय। जिउआव दुखु होबाय नों रजे गोरिबनि फिसाबाबो आंनि गोरबोजों मोजां मोनदोंमोन आं सना। दासिमबो नेनानै दं आं नोंखौनो। बावनो हाया आं नोंखौ दुखु दाहोसै नों सना। गोसो गोरबो मेंग्लिजोबो फैफिनदो नों आंनि बिखा गेजेराव बजबना लागोन। आं सना नाजायो आं नोंखौ बावगारनो हाया माथो आं नोंखौ बावगारनो थाखाय। आं जाबाय गान्जा सोबबाय थेवबो हायासै। आं नोंखौ बावगारनो मेगनाव बोहैयो मोदैफ्रासो सिगारेट सोबबायदों जौ लोंबायदों। आं नाथाय बांसिनसो दुखु नांसिनदों। बे जोनोमाव नोंनि अनगाय नाङा रावखौबो सना। जिउ जोबजासिम नोंखौल' हास्थायबाय थागोन आं सना नंखाय नङामोन। नोंखौ आंनिफ्राय मोजां मोननायाव मेगनाव हाद्रि बाला सारनि होबाय नों आनज्रायहोबाय आंखौ। हर गेजेरनि सिमाङाव साया माया गेलेफैयो। नों आंजों मोनाबिलि समाव नोंखौल' गोसोखांसै आं थानो हाया जाबाय आं फाग्ला बायदि जायो। नोंखौ गोसोखांना आंनि गोसोआ नोंखौल' सानसै नोंखौल' मोननो लुबैसै नाथाय नोंखौ मोनैनि हांमा थाबाय। खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।